नंबर पूरा ना दो आप लोग यहाँ आने का बात क्या है? रुपया खा रहा है ना, इसलिए बांग्लादेशी का रुपया दोनों भाई चल रहा है। खास साला पॉक्सुंग बाला तो खर्चा प्रॉपर है ना ले तो नहीं तो है ना बले मुझे खाया जान क्रीम वाला को नहीं जल्दी कर दीदी दिको काम पहिला सुभान जतन चपानी चिबाई आंका टिपिएफ नि शिलंग युनिट नि जनरल सेक्रेटारी जे अर तब सेंट्रल रोटों तुमांका तिनी सिनी रैली तोमा बिसिंगो तुमाका रैली खालेमासि तिब्रा मोठा सम सिनी रैली नि थुं तखरु लायो सिनी रैली नि आरो बनि प्रोग्राम खुम्बु एकाडेमी बसकाउ खायो नि तंग थाइको आर जगानि सिनी थुं न स्टेज of थुं तखरु वे स्टामरो वे बुवे आनि सिनी बरक मा ब्रै मा बा देराखा खरकसा तिनी ज हस्पिटल सिरियस कंडिसन तुमांग नाइसि सामायाको तारजराव ओ माइके बरक खाइरो हा
बन परेखे जों ग्राउन्ड फाइमिनि परेखे ब ग्राउन्ड बर क्रिकेट थुं दङ बुलायमानि बुलायसि जोंनो जों बर गोबांखौ नुखा बर खारफैगा जों बुबुया मोनसे बर खारफैगा यांसिनि गारि बाथार जोंना फाइबो बर पुरा तखुबै गारिनि हालत नों नुगना गासिबो गारि थिखिना गैखा ओले आनिंक्लो गारि बास जारो थुंनो अमके गारि सिनि टिपिएफ नि काइसेया जों रिजार्भ तो मानि सुमो गारि और बिसिं जों और तुमा बसाक बैसाक याक्सि सुलायमानि सबाया जों और जों बांलादेशनि एगेन्स्ट नि रुल एगेन्स्ट जों 12 लखनि बांसि जों और सबा खायो जों कोइनि एगेन्स्ट या जोंनो तानि याक्सक जोंलांबा कयटन सिमी रेली खालामनो नोंथि अरा नयतानि सिमी रेली सिनि नों पुलिस नि और कालेक बो खाइनामाबो जों अलरेडी म रजाक रिपोर्ट रजाक बसि नयतानि सिमी सेमेसेस खाइमालिया जों बाथागैसो मा दंसो जों बुजागै तकजागै बेलायनि बुजाखासों और कयटन सिरियस कंडीशन नोंखा 5 जना कामके सिरियस कंडीशन हा खरसा गता ज सामाय खटमांका बहाय जों ताबो खाइजागो कनर ताबो ताम सिद्धांत ना लाग्या जों ताबो जों साव सीएम पूर्णचंद्र जमातिया सुबानि अकादो बकिलानि बोर्ड बाय पासं टीपीएफ नि बोर्ड बाय पासं सुबा आं गोल्डन जमातिया आं से आप्रो टीपीएफ नि इंडिपेंडेंट कैंडिडेट निके बासाव 7 बोसोर रमिने जों आप्रो आरो जागाबो किल्ला टल ओवर तिरप्राव 19 कान्सिनि प्राइमरी डिभिजन वाइज तमाबो किल्लाओ कन्स्टिट्युएन्सी आं पासाखा आं साइलेंट तंखा थानसाना हाजागैनो आं गोल्डन जमातिया तिनि ज आनि बन बसंति बन बसकाव कग्न साराबे साइलेंट तंग बन बोर्ड रवै जों बन बाङै फिल खायै पास खाइरो मासि तिनि जरा बल तानि सिं बरनो बुबा जोले दाइबेसे थानसाब्रो थानसाइ बोर्ड पास खाइयो नाबले बरनि थानसाबो बरबाय बरले तानि थानसांमा नुजागैया तानि सिन बरबाय बरबान थानसांया सिन बरबाय बर बुलाय वानसेनोके देनि मुस्लिम नोके बर देनि थानसानि मारिवतलाङ जों टिपिएम के तिरप्रा सांया जोंनोके तानि बुखा बर जोंले तमा साया खाइका अरो हाइन बस जोंनो सावो जे बुवाग्रा सिनि हाइनेस हिसाइनेस बुवाग्रा प्रोजेक्ट टिचर देबो मानो असुन कोइने थानसा जों खाइयो के जोंनो बरिदि जोंनो रिमाले तमा बन मिसे जों मा एग्रीमेंट नंफोर जों मा एनआरसी बाय सीएनटी एग्रीमेंट तक बो ग्रेटर ट्रिबुनल थाङा असु सिनि बन केबिन एम्प्लय जोंबा हापन जोंके हो एनआरसी तंसा बो फाइदि एनआरसी तंसा बन अलरेडी केस फाइल केस सुप्रीम कोर्ट बाक्सा खाइजन का फाइदि ता जों बाक्सानि खाइलायनि असु जोंबले जों बन ग्रेटर ट्रिबुनल नो केबिन खातिनि बुजा खासिनि बरबुतिनि जलजाक पाइखा